खुलुमबाय रायजोफोर फिथांखि ब्लग चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। स' रायजो राजा नोंथांमोन जोङो मिथिगौ जोंनि बर' हारिनि माखासे हिन्दु समाजावहाय माखासे नेमखान्थिफोर दङ। दा बे नेमखान्थिखौहाय लानानै जोङो बबेयाव बाहायो बेखौहाय नोंथांमोनाबो मिथिखागौ जानो हागौ। दा रायजो राजा नोंथांमोन जोङो नुनो मोनदों सानै बिसि फिसायनि गेजेरावहाय जुलि जाखांनानैहाय गथ' मोनखांनायनि उनावबो गोरोबलायैनि थाखाय बे नेमखौहाय बाहायनायखौ जों नुदों, जायखौ फाथैलाय बिसिनाय होननानै बुङो। दा भिडिअखौ नायलांदो रायजोफोर, बे भिडिअआ बबेनि आरो बे फाथैलाय बिसिग्राफ्रा सोर सोर नोंथांमोना सिनायनानै लादो। अयथासार खालामदों बेखौथ' जेनेबा गावनिफ्राय जाहाथे फुरायै बुंजोबनानै जाहाथे रायजोफोरनि सिगाङाव फोरमायो, आं बेखौ जेनेबा बुंनो थाखाय आं खावलायफिननाय जाबाय आरोबाव। जेनेबा मा मोनसे गासिखौबो जाहाथे मा मायाव अखान्थि मोनदो, माबायदि खोथा लानानै जेनेबा अखान्थि मोननो थांदो, जेनेबा थाङा जाखै, बेखौ गासिखौबो बुंफ्रुनो थाखाय आं खावलायनाय जाबाय। एक नम्बर थांबाय आं सोंनाया। 2 नम्बराव दिनैनो इखौ मोजां मोनना मोनला? दा आं मोजां मोननो हाला। नङा आं नै माबानावसो सोंदों, हौवानावसो। दा आंनि फालनिफ्राय आङो मोजां मोनो आरो अनोमोन, बेनि थाखायनो आङो गोमानाय समनिफ्रायनो एसे न'खराव फैनानै आंजों लोगोसे सोरखौबा लाबोफानानैबाबो जों फैदोंमोन। आरो दिनैनि इखिनि दिनाव लागिबो जेनेबा लांफिनगोनानो आंनि टारगेटआ। बेनिफ्राय दा बिथाङा मा बुङो बिनि सायावसो आङो आगान होनाय जाबाय बेखिनिखौ। रुमाया दिनै हौवायाथ' लांफिनगोन नोंखौ। नों बे हौवाजों नों राजि नङा दायो? राजि गैया आङो। राजि गैया? राजि जानो ओमफ्राय बे नोंनि फिसायनि जिनिस दङ गैया? दङ। बे जिनिसखौ नों मा खालामगोन? हरोबा आं लागोन। हिनजावसा ना हौवासा इयो? हौवासा। हौवासा। नों इयो लाबोनानै नों हुबुथिनो हागोन ना? आंनि खोथा इयो। हागोन? गावसोर हरनो राजि दंबा आं लागोन। मानो? नों फिसालानो नों हुबुथि होनो हागोन नामा? हानाय हायि आंनि खोथा इयो। थैयो थाङो आंनि सायावनो। नोंहानि बोलो? दिनै हौवासा सासे जन्म जायोबा, हिनजावसा सासे जन्म जायोबा, दिनै हाबा हरनायबो मोनसे खोथा दं। फिसाला जायोबा सम्पति होनाय बाथ्रा दं इयाव। दिनै नोंसोरखौ बारे बारे रायजो राजा मोननै गामि दाबसेया सोङो साखि जानानै, नोंसोर जुदि दिनैबो आलाय बाथिखौ मोनाखै, गय जरा फाथै जरा लोक्षि गुरि दं, फाथै जरा दं, बिसोरखौ नोंसोर मोजां मोना, दिनैबो नोंसोरखौ बोखावनो रायजोआ गोसो गैया। हागोन ना नोंसोरो? दिनैबो नोंसोरनि संसारजों रायजोआ खुनु दिन सेफायनो हाया। आरो जुदि नोंसोरनि गोसोआ ज' अखान्थिब्ला रायजोनि सिङावनो बे आलाय बाथिखौ मोननांगोन, गय जरा फाथै जराबो खावनाय जानांगोन। दा नोंसोर गोसो दंना गैया? गोसो गैया आङो। गोसो गैया? थांला आङो। बाबा? आंनि खोथा। आंथ' बेखौनो बुंनांसिगोन जे आं रावखौबो गोदोनायाव सेरनानै आङो संसार जानो आहाबो गोसो गैया जेनेबा। खारन इयो जेब्ला इ बाथ्राखौ बुंबाय अब्लाथ' जोंखौ लांनानै संसाराव मा जानो, दा बेखिनिखौ आं साननांसिगोन आरो। दाबो खथि दं। जुदि बे थांनि अखान्थिखौ लाङोब्ला नोंहाबो अलप सिन्था धारा दं। आरो बेखिनियावनो फंसे बुंबावगोन, जुदि रुमाया गावनि गोसो बायदि गावनो थांनो हाखादों, बेनिखायनो आङो मोननै रायजोआबो मोनसे कागज लिरना नांगोन जे फाथैलाय बिसिनाया सोरनि थाखाय जादों। दा बेखिनि बुस्थुखौ खारन इयो नाङा होननायनि थाखाय फाथैलाय बिसिनाया जागोन, खिन्थु आंनि गोसो बायदि नङा इयो। थेवब्लाबो बायथ' आङो रायजो जिथुके जानो हाला नालाय, बेखिनिखौ आं रायजोनिखौ उदार खालामना होगोन। खिन्थु इयाव मोनसे सार्टिफाइड हिसाबै नोंसोर गामियावबो लाखियो, जों गामियावबो हर, आरो आंनोबो कागज मोनसे हरनांगोन। बिनि बादै आङो इखौ नर्मेलि ओरैनो आं बिसिनो हाया। फाथैलाय बिसिनाय खारना जाबाय मोनसे दायित्वनि बाथ्रा। दायित्वनि बाथ्रा। दा बर्तमान दा बारे बारे सोंबाय दङ रुमायाव, नों आसलते बे हौवादो रायजो जालिया? आं जाला, थांफिनला। जाथारलिया? जाखाथारला आङो। सत्य? थैयो थाङो आंनि खोथा। सत्य? किनि सत्य? आलाय बाथिनि सिगाङाव नों समाय लादो। समाय लानांगौ। जुदि भबिसआव नों बे हौवानि न'खराव माब्लाबा बारसा फैफिनरा? फैफिना? आंनि खोथा इयो। माब्लाबाबो आङो एसे न'खराव गोरोबनो गोसो गैया। ओमफ्राय बे न'निफ्राय हाबा जाफिना नों बेलेग न'निफ्राय हाबा जाहैगोन नोंलाय? जायो जाया थैयो थाङो आंनि खोथासो इयो। नोंनिफ्राय फिसिगोन ना नोंनि बिदामोना फिसिगोन? फिसिया आंनि खोथा इयो। होमब्लाथ' बे न'निफ्राय गाबोन नों आउट जानांगोन। हागोन? आंनि गोसो दोनो दोना। हागोन? न'खराव दिनै बिबाजै दं, बिदा दं, बिसोरबो हाबा लाबोगोन। बेखायनोसो सिन्था खालामनानै नोंसोरखौ बारे बारे बुंबाय जोङो सबखौबो सिकिउरिटि जाबाय दं आयं। दिनै
बिबोनांखो हाबा जानाय मानसिखौ बिबाजै रावबो फिसिया मिथिबाय मिथिगौ बेसेबां मिथिगौब्ला नोङो दिनै बे फिसाइखौ मानो गाननाय जों नोंबोथ' आरो नोंबाजैमोन बादि मालाय न'आव हाबा जाहैदों नोंबोथ' मालाय न'आव हाबा जाहैदों नोंबोथ' न'खर दं संसार दं बिहाव बिखुनजो दं जावजालि दं फिसा फिसौ दं बियादै दं बिहायं दं बेफोरजोंसो संसार जानांगौ न'खराव माने सिन्था खालामनानै बारे बारे बुं दासिमबो गुदि रायजोनि सिगाङावनो आलारि बाथि गोमोरसेयावनो हाथैया खावनै जायसेयावनो रायजोसेयावनो जे आं दिनै बे हौवाजोंनो जुलि जाफिनगोन होननानै नों सबायझार गामिनि रायजो गान्थि गामिनि रायजोजों गोबालायनानै नों दिनै संसारखौ जानो नाजा बारे बारे बुंबाय दं जाया आङो जाया जाखाथारानो जाखाथारलिया जाथाराबा होमबा रायजोफ्रा मा बुंगोन आरो सोरबा सोंबावनो माया दा मा रटेसन लादों थांफिननायनि ना गारनायनि थांफिनला आङो थांफिनखाथाला आंथ' एम्फौ नालाय बे फाथिखौ मिसिनो होनो जायासै दै इसोर राम दा रायजोफोर आङो नैबे भिडिअनि गेजेरजोंहाय फंनैसो बेखौनो बुंनो सानदों जुदि नोंथांमोना बिसि बिसायनि गेजेरावहाय गोरोबलायनो हायाखैब्ला बा गोरोबलायाखैब्ला माब्लाबाबो बेफोरबायदि फाथैलाय बिसिनो दासान आरो संसार जाखांनायनि उनावहाय माब्लाबाबो बेबायदि खामानिखौ दामाव आरो जुदि नोंथांमोना जुलि जायाखैब्ला जुलि जानो नागिरदोंब्ला अब्ला जुलि जानायनि सिगां 100 बार 100 बार नोंथांमोना सानग्रो जुलि जाखांनानै मा खालामगोन माब्रै फिसिगोन माब्रै फेदेरगोन माब्रै फोलावगोन माब्रै सोलिलांगोन बेखौहाय नोंथांमोना सानग्रो बिनि उनावसो नोंसोरो जुलि खालाम मोदोमनिल' लुबैनायखौ हास्थायनानैहाय माब्लाबाबो जुलि दाला नङाब्ला उनावहाय बेफोरबायदि जाथाया सोमजियो स' रायजोफोर जोङो नुनो मोनबाय दा बिसोर बेक्तिया गावनि न'खरनि बिमा बिफा जाथि खुरमा बिदा फंबाय बिदा बिबाजै बिब' बिनानाव गामि गासैखौबो लाजि फोनांनायजों लोगोसे हारिखौबो लाजि फोनांबाय दा बेफोरबायदि खालामनो साननोब्ला जुलि जानानै जेबो लाब गैया जुलि जायैयानो मोजां जानो हागौ बिसोरो जेब्लानाखि सेंग्रा सिख्लामोन बै समावहाय मोदोमनि लुबैनायखौ हास्थायनानैहाय हास्लाबा जुलि जादोंमोन नाथाय दिनै संसारनि गासैबो गुदुं गुसुखौ मिथिजोबनानैहाय गथ' मोनखांनायनि उनावबो नागारज्लायनायखौहाय जोङो नुनो मोनदों बियो माबा मोनसे मोजां जाबाय नामा दा बेफोरबायदि खालामोब्ला जोंनि हारिया
जोबोद लाजिथावना। स' रायजोफोर भिडिअ'आ बेसेखिनियानोमोन। आं भिडिअ'खौ बेयावनो फोजोबनो सानबाय। जायफ्रा जोबजासे नायबाय बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावनानै आं भिडिअ'खौ बेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। बर' हारि जै जाथों। जै बर' हारिनि। बे आंनि जोनोमा नोंखौ आं मोनैयाव दाहा थाबाय सना आंखौ नों थगायनायाव नैबे आंनि जोनोमा दुखु थाबाय रोजे बे आंनि जोनोमा नोंखौ आं